chính thằng anh nhậu nên đâu nên đâu Sao lắm sao lắm mà Manlu manla Manjulina mini pile bearna jengna piar sulaya agui dari gapsenga mangker jana belege jasula mangker jana pege abasana ne mangker jana pege piar jasula ge ingkria najeng मैथा जोंहा मिरामिसहाय दिनै ओंख्रिया खोन्थाखानसां खुमब्रा बाथोन औ खुमब्रा बाथोन दहाय साननि ओमफ्राय मा सायामोनथाय दहाय सबायनि बिमा एवनाय नाम्बारखौ खुमब्राखौ बाथोन जायो एग्लिदों आरोना संनानै दोखो दोखो एरग्लिदों बाथोन एग्लिदों गैया दिनै माथो रावबो फैया दाबोलाय नेट गैलामोन दासो सोब्रबदों आङो गोथाव गोथावालाय गोथाव भिडिअ लाबाखै नामा दिनैलाय जसुला खिसुला नोंनि भिडिअखौ नायसनाखै आं भिडिअ लाबोदों ना मादोंमोनथाय नोङो दिनैहाय गुड मर्निं लोगोफोर बेखौ नायनाय जायाखै गुड मर्निंखौ आंल' दिनै फार्स्ट लास्ट हा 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 होनदों नै पियार जासुला गैया जोंहा बार होदोलै उन्दुदो थां मा थां दं बेदर संनाय दं हगारथ'वाखै हगारदो दे नायनोसै गाबोन फुंफ्राव हगारदो इदिट खालामनानै दोनदो दं बेदर संनाय दं हगारथ'वाखै नंगौमै आं गैया जोंना दिनै मिथिबायना माबायाव थांदों गुवाहाटि दहाय फुंनि 3टायावनो सिखारनानै 3:30 थांदों दाबो सफैयाखै एयारपर्टआव मानसि दोनहैदों सोर सोर सानै दंथाय कमेन्ट हर सासेयाबो दे नङाबा आङो दावराव-दावसि रायलायनायनि होखारजाखांसिगौ दहायनो रायलायनायाबो बेटारियाबो फुलखा नालाय एसे एनै लासैथ' रायलाय रोंखाया माला वाट्स टाइम जाबावोब्रा आंना जासुला जासुला मा खालामनानै वाट्स टाइमखौ बारायहोनांगौ जाखो आं साबसक्राइबारखौ सिन्था खालामाखिसै मा खालामनानै बारायहोनांगौ जाखो खोन्थाहरदो आंनो वाट्स टाइमखौहाय दुखु मोनबाय आङो सानब्रै सानबाजोंसो 2 घन्टा गाहाम 3 घन्टा गाहाम बारायो पटना का लड़की पटेका नहीं होनदों नामा गालि सोर सोर दं कमेन्ट खालाम सनाफोर लोखिफोर पियार जासुला आगैयाथ' कमेन्ट खालामगासिनोखा नै हिन्जावफोर लादो पियार जासुला जों हाबाफोर जाद्ला हैनोसै गांग्रां मांग्रांनो
ना मा होनो लिंहरनाय नङा फियार जासुला दाबायदियाव सासोना नायहाय मामा हनै साजोरा थां बिदि थां मबाइला गालांदो आं सापर्ट खालामना हरनो मानसिफोरखौ ओइ फैमारगोन नामा थाङोथ' मा गामिमोनलाय नोंसिना जासुला खोन्थाहरलाय मा गामिमोनलाय होनहरलाय पटना का लड़की आयौ उदालगुरियावसो एफा गोजान माजों थांनो आं दे जानद्रायथार नङाना दुरुं बायदि खनजानायबासोमोन ओरै खनसेनो उदालगुरिजों गसाइगावजों खनजाबजागौमोन गुसुंनो हास'नानै गेजेरनिखौ गारनानै दुरुं बायदि खनजानाय मोनबा ने जासुला एफा गोजान आं हाबायाव अमा खावगोन फिसिनानै दोनखाबाय नामा आङो ना जासुला 1K थांबा गिभवे होनो सानदोंमोन आरोना मोनसे ओमफ्राय माबायदि होबा मोजां जागोन नोंसोर आंनो एसे खिथाहरदो माबायदि होयो गिफ्टखौहाय बिमानो हेल' हेल' वेलकाम वेलकाम उन्दुनो ओंखारबाय गथ'आ हस्पिटाल लानाया दांथारलायबाय उन्दुदो मामा मा खबरनो फियार जासुला हनै नोंनियाव सोंहरदों जोंनिया बिनानै मोननायनि फर बिनानै मोननाय फर बिफरनि फर्मा मा बिनानै मोननाय बिफर होननाय जादों आरो बिफर बर' होननाय जादों बिफर मा जाथावथाव बिफर बाखुन्दा हिनजाव गैया नालाय बाखुन्दा बिफर बाखुन्दा नामा बिफर बाखुन्दा दं थैथ'वाखै मोजाङैनो बिदिसो होनबा फियार आङो दिनै मबाइल माबा लाबोनांगौमोनलै आङो न'आव थाबाल' आङो जिनिसखौ बाजाराव थांबा बावजोबो बेखारसो आङो मानसिया आयु बोरैबा जाबाय नै दाना मबाइलालाय टुनुटानि बिफर बाखुन्दा औ बिफर बाखुन्दा थोस बिमानो थै उन्दैनाव बोरै खरसा लाहरखो नोंलाय होबानानै गथ'खौ दावलाय हामा आगैखौ नांगौना थांदो नोंनि राव थांदो को जाओ कल सुबह उठो तुम कोकराझार जाना है बोले अब को बोलो तो मैं भी कोकराझार जाऊंगा आपके साथ बोलो तो जाओ क्यों कमेन्ट खालाम उन्दुनो ओंखारलायलांबाय आङो फेर जासुला ट्राकआव गाखो हाजोआव मिनिग्रा
पियार जासुला जे आर जे खिबुला ने पियार जासुला खिबुला ने खिफि फादुरासो पियार जासुला खिफि फादुरा JMR ग्रुप प्रडाक्सन हाय बाजै मा खबरा बिदिनोसै आगै मारै दं JMR नोंसिनि जेआ जोहोलाव होनदों नामा एमआ मनजित होनदोंगोन आरा आरा मा नाम होनामलाय र' आरखौ बावबायहाय रिनित ना रहित रहितबो नङा बावबाय आरखौ जारिमिन बसुमतारी हाय लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जारिमिन आंनाव गोदान बायदिसो मोनदों आं जारिमिनखौ ना दङमोनथाय सोरनि सापर आइडि बे जारिमिना सोरनिबा सापर आइडिसो दे जारिमिन आगै नोंनो नामा माबानि JMRनिनो माबा नामा बेयो मोजां दे बाजै आंनाबो रिसान ने रिसान बावदों ओमफ्राय JMRआ मा मिथिबायना जे मानि आंनि बोरायनि नाम जयन्त एम मानि आंनि नाम मन्जुलि आरआ गेटावार आरआ जाहैबाय मा मोजां र' मानसिफोरा लाइभ होलायोब्रो नोंखौ ना ओमफ्राय नों मैया आंनि लाइभआव मानो फैयाखै नोङो दाब्ला बिफोर जारिमिन न' नोंनि मेन आइडि दं नामा जारिमिन आरो आंखौ सापर्ट होआखैबा सापर्ट होदो दे गुद ब्ला ब्लानो दाब्ला ब्ला गुद ब्ला ब्लानो मैया मानो फैयाखै नोङो जोंहा खथ' इन्टारेस्ट जादों ने जासुला मैया जासुलायाथ' खिज्रेदलाजोबदोंनो मिनिनानैहाय मैया पियार जासुलाया दाबो मिनिगासिनो दं माबायाव आं जासुलाखौ इमाजिन खालामनानै नाहरगासिनो दं बिसिनायाव उन्दुनानै खाफालाव आखाइ थाइसे होलायनानै मबाइलखौ सारनानै मिनिहां माहां नायगासिनो दङ पियार जासुलाया नङा होनसाय नंगौना नङा मोजांथ' होनबा एमजे आरो लानोसै मोजांथ' होनबा एमजे आरो लानोसैनो दे बेनो मोजां JMRआनो दासोलाय नायनानै आयो रायजागोन दायना सोलोंनाया साक्सेसफुल जाबाय आंना होननायनि जानोसै नोंना दायना सोलोंनाया हादोंना हायाखै नोंना बिफर होननायनि जानोसै जया ऑफिशियल हेलो गुड नाइट ऑल न्यू फ्रेंड हेलो हेलो वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू जिसके साथ फ्रेंड है फ्रेंड हो जाओ आपका चैनल है कि नहीं चैनल है मेरे चैनल पे नया है आप जया मिनिमल न्यूज पुटी हिंग सिंगल अब मेरे चैनल पे नया है मेरे चैनल को भी सपोर्ट कीजिए मैं भी सपोर्ट करूंगी आपको आंहाबा मा जादोंनो स्टार मेकर हाय मैडम लाइडन थैंक यू लाइक देने के लिए थैंक यू जोंहा गुरब्लाब्ला खावब्लाब्ला नुजाफैनो हाबाय आदा राजुआ हाय हेलो वेलकाम
थेंक इउ ओंखारनाया उन्दुनो ओंखारनाया सुपार मा खबरा बिदिनोसै आङो जासुलाखौ एसे मानजिदों जासुलाखौहाय राजु बससो नामा राजुआलाय आदा राजुआसो जासुला मिथिबायना गावल' जायो भिडिअफोरावहाय मागा मुगुनो जि जानो लुगैलायो आं बिनि अबेबा बुस्थु जानायखौहाय बिफोर बस मा खबरनो जासुलाया थांबायलै जोंना जासुला एमबि गैला गाइसमोन नै फैग्रोमोन ना मा एमबि गैला जाफैलायखो नोंहालाय गौथम खावथम थोरनो दङहाय मा आंना लोखिया फंबाया खावब्लाब्ला दारि गाबस्रिं जाला नामा मन्दिलि माया जाला माया मोजाङै होन लाइकल' होनो फैदों आं दसे थाब्रा गौथम नोंनि नाम्बारखौ सेभ खालाम रोंबावाखैलै आङो गौथम राजु बस मा ओंख्रिमोन मा ओंख्रिमोननो आदा राजु लाइक दान बाजै गावदां थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बनजुलि आं बसबो गिनांगोन दे पिस्टल दं खोमा बेनियाव AK-47जोंनो गावथारगोन आं नै गाननिया सिलाया बेनो दं खोमा आदा माया जाला अयबो माया जाला ने गौतम सारसो जालायबाय गौतमा बिफर बस दालि आलु ना फ्रायसो दालि आलु ना फ्राय लाइभ होदोंमोन आंबोनो आबैलायनो मेगना जालालायनो मैयानि बायदि जालायबाय आङो सरि दे रावनिबो भिडिअखौ नायदों एसे एनै ओमफ्राय रावनिबो लाइभआव थांनो हायाखिसै दिनैहाय खिन्थु दहाय सोरनिबा लाइभआव दसे थांदोंमोन आङो मानोना आंहा इमान बेस्थ'मोन दिनैहाय ओंखायनो थांनो हानाय जायाखिसै आरोना सरि दे गौतम बिफर बस बे नङा फुल सपोर्ट यू स्टार मेकार थेंक इउ स्टार मेकार न्यू फ्रेंड है मेरे आप अगर यहाँ पर किसी को फ्रेंड चाहिए तो बोलो ब्लू दे दूंगी फ्रेंड करके लो राजु बस बेदर जालाय अमा जालाय ना जालाय होनदों आदा राजुनि माबा हांनायखौ मालाबा जाहैनांगौ र' नों बाजै गावदां नाम्बारखौबो सेभ खालामनो रोङा नों होनदों रोंगौ आरो बावनानै थादों आरोना गौतम माबायाव लिरनानै दोनदों आङो बैयाव कालार बक्सआव दङ सेभ खालामगोन मन्जुलिया थामाम सलिथार लै सिगांनोबा आंसो हाबा लोगो मोनो आया बाजैजों जाबाङो बाजै आदा राजुनि बाजै आदा राजुनि बाजै नों बहा दं खाथियाव दंबा खोमाया फुवारनानै खोनासं आदा राजुनि बाजै बिफर बस राइट मोजां नङालै आदा राजु मोगथाङाव साइज नङा आङो गौतम भाई मा खबर नों सारि बेटारि लादो बाजै सना मेगना जालानानो लानाङा मोजाङैनो दङ आङो होनदो स्टार मेकार अके नो राजु गाबोन अमा जानायनि भिडिअ' लाबोदोनो मोजाङै लिरलाय आंखौसो मेगन खानि होनलायलांबाय नै बिफा माबायदि लिरो नोंलाय कमेन्टफोरखौलाय गौतम राजु आदा मोजां नङालै
खबरा मोजां नङानो गौथम ना मा जाखो ना माखौ होनदों बुजिफायनाय ओमफ्राय नाइनि बिफर बस होनदों ओमफ्राय मोजांलै बाहाय गौथम होनदों स्टार मेकार मा खबर नै बर'सो नामा स्टार मेकारालाय स्टार मेकार नों बर'सो नामा र' बेनि चेनेलाव हाबना नायनि आं नै स्टार मेकारा सोरबासो नामा स्टार मेकारा सोरबासोथ' स्टार मेकारा सोरलै गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो स्टार मेकारा सोरलै बेबा गैयालै बाजैया हा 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 लोगोसो आरोना एमबि गैला बाजै आं थांबाय दे नोंलाय बिदिनोखा सामफ्रामबो एमबि गैया बेसेबांनि सोयो नोंलाय एमबिखौलाय मामा गौथम आङो 1K जायोबा ना मामा हरनो नागिरदों ना गिभवे होनो नागिरदों जायनो देरहागोन बेनो मास मोनथामनि रिसार्ज सोना होगोन आं दे आङो बेखौनो नोंसोरजों रायलायहरनो फन नाम्बार लादों आरो ना ग्रुपाव वाट्सएपावहाय रायलायहरनो होननानै फन नाम्बार लानाय जादों मा होबा मोजां जागोन सानदों आरोना आङो जोंना नै आगै सनाया मा होनदों आंना फंबाय दुराया मा होनदों सोरबाफोर अननानै तुलुमनिनि लाइभआव थांना बुंहैलाय आंना बिनियाव कमेन्ट थांस्राला मा होनना बुंहैनांगौ मा होनहैनांगौ जेनेबा Jaya official thank you us and all new friend thank you dos and all welcome ओइलै मोजाङै लिर बाहाय गौथम औलै मोजाङै लिर स्टार मेकारा मिनिबायसो नै येस होनदों राजुआ ना लानजाय अमा लानजाय मानसियासो बुंनो रोङाखै फाग्लाया होनदों नंगौ नोगोर जायो ओमफ्राय आं जा खुदै बुलायलायो बिनि जानायखौ एखमबा हा बिफर बस राइट होनदों आरोना लाइक हरबायनो नोंनो बिदि खोथा बुंनायावहाय बिफर मोनथाम राजु बस सेसलै होनदों नोंगौना नङालै बाजै ओइ नों ओंखायनो आं नोंनि फन नाम्बार लादोंना आङो ओरै सानदोंना गिभवे होनो ओमफ्राय 1K थाङोबा जायनो देरहागोन बेनो मास मोनथामनि रिसार्ज सोना हरगोन आङो ना ओमफ्राय जाय सेकेन्ड नोहाय मास मोनसेनि सोनानै हरगोन आरोखि ना 1.5 GB सोनानै हरगोन 1.5 GB बा 239 ना 239 बेसिबां जायो मास मोनथामजों ओरै 500 600 700 750नि गिभवे होगोन आं मा होथावथाव बेखौ खोन्थाहरदो आंनो गौथम एसे साजेसन हरदो आंनोहाय फेरजासुला आदा राजु खिथाहरलाय माबायदि लानो हानाय आरोखि ना आं सेलेक्ट खालामनाय नङा दे मानसिखौ सेलेक्ट खालामनाय बेबायदि आरो पाब्लिक रायजो राजायानो माबानाय सायख'नाय बेबायदिसो जानांगोन आरोना ओमफ्राय नोंसोर सेयार खालामना होजोबनांगोन बाय बाय गुड नाइट मामा नोंसिनि भिडिअ'आव आंनिखौ बेखौहाय सेयार खालाम होनांगोन आरोना जाहाथे बयबो बाहागो लानो हायो बेबायदि आरो नोंसोर सापर्ट दंबासो हागोन दे कमेन्ट हरबाबो थाङाखै आंना मा होनहैनांगौ बेखौसो सोंदों दा आंलाय तुलुमनिनि लाइभआवलाय मन्जुलि गाबोन आंनि लाइभआव फै 3:30 अके जागोन दे थांगोन बावदिया जाबाय दे खिन्थु बावनोबो हागौ फाग्लिसो
खर'आ मेम'रिया माबा जाबाय एसे थाम्फै नागिरदोंमोन टर्च सेरनानै सापर्ट खालामदो लोगोफोर आंखौबो निउ आइडि नों सोरलै स्टार मेकार खोन्थाहरलाय आं सापर्ट खालामबायथ' नोंखौ सापर्ट खालामदो लोगोफोर आंखौबो निउ आइडि होनदोंना दे गाबोन लोगो मोनसै बाजै दे गुड नाइट उन्दुदो नै फर्थ प्रमद नार्जारि आगै फैदों जोंहा लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जानोबा फै मन्जुलि आगै सना फिथर आगै आंनि होनदों थांगोन दे मालाबा आलासि जानो थांगोन आङो बोरायखौ लानानै थांगोन ओमफ्राय नोंसोरो हाङै दोनबानो जाबाय जाखावगोन फैगोन हायना बड' ब्लगनो हाय आब' हाय हायना बड' आगै माब्रै दं बबेनिफ्राय फैदों हायना आगैया खोन्थाहरलाय मा गामिनि नोङो माखौ सेयार खालामनोहाय होनदों आङो होनदों मा एनआर प्रडाक्सन आङो 1K थाङोबा गिभ वे होनो नागिरदों आरोना मा गिभ वे होथावथाव जेनेबा गिभआथ' आङो जेनेबा रिसार्ज होगोन आरोना रिसार्जनि ओमफ्राय खेलायानो मा होथावथाव बोरै देरहानानै आंनिसिम फैनाय बोरै पाब्लिकआ सायख'नाय बेबायदि गोसोखांदों आरोखि ना आङो ओमफ्राय आं नोंसिनिफ्राय दा माबा लादों साजेसन लादों आरोना माबायदि होबा माबायदि मोजां जागोन खोन्थाहरदो सानलायनानै बेबायदि आरोना आंनो हरदो खै रिसार्जखौ हरगोआ जायनो देरहागोन बेनोसो हरगोन बिफा मिथिबायना बिदि फैबाय नै आब' मा गेमनि सावरायनाय जादों आब' बेयाव होनदों आङो होनदों मा आङो होनदों मा 1K सामबा गिभ वे होनो नागिरदों खोनाखाबाय दा माबायदि होनांगौ बेखौल' खिन्थाहरदो नोंसोरो आब' मा गामिनि आब' मा गामिनि सावराय मेल जागोन आब' बेयाव गामिनि सावरायमेल नङा आगै हाय एनार लोगो खालामदो आंजों बिके बेग होफिनगोन नोंखौनो बेग होफिनगोननो हायनाया जोंहा ओमफ्राय आदा राजुआ मा होनदों मा जाखो खर'आलाय मन्जुलि आगै सना खर'आ बिदिनो मेम'रि खम जाबायहाय मेम'रिया फुल जाहां नालाय माबा स्टर फुल जादों नालाय मा खालामनांगौ मा होनोमोनलाय बिदिखौ आदा रेस्टर खालामनांगौ रेस्टर लाइक देन आब' थेंकिउ बिदि फंबाय लाइक होनायनि थाखाय मोजां आब' क'क्राझार तिनालिनिफ्राय क'क्राझार होनदोंमोन ना बावनानैसो थादों मोजां दे आगै दे बावोहाय बिदि लोगो खालामदो आंजों बेग होफिनगोन दे ओइ बिदि नोंखौ लेंहरगासिनो दं खोमाया खोनायाखै नोङो खोमाया होनदोलाय बिदिखौहाय नै बिमा उन्दै दासो सोरो आङो आं बुरिबाय एसे गिदिरखौ हो गिफ्टफोरखौ गिफ्टआ आङो मास मोनथामनि रिसार्ज होनो सानदों आरोना 1.5 GB खरिखौहाय 239निखौ मास मोनथामनि ओमफ्राय नोंसोरो खेलाखौ माबायदि जागोन जेनेबा पाब्लिकआनो सायख'नाय बा जों इउटुबारफ्रानो सायख'नाय बेबायदि जानांगोन आरोना भट सिस्टेम बेखौ नोंसोरो सानदो आंनो साननानै खोन्थाहरदो आरोना माबायदि होबा मोजां जागोन दे हायना स्टार्टनो मा जागासिनोलै बेयावहाय गिभ वे होनो नागिरदों आङो 1K थाङोबा बिखुंगुर नोंबो खोन्थाहरदो माबायदि खालामबा माबायदि जागोन हायना मुलि नांबाय होननायसो जाबाय हायना बड'खौ हायना मुलि नुदों नै अके हायनानो गुड मर्निं लै गाइस मोननो एडभान्स ना ओइसे कापोल हाय वेलकाम मेरे एलबी में सोरनि चेनेल जाखोलै बेयो नया चैनल है क्या ऐसे कपल सब्सक्राइब किया है मैंने मेरे को भी सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट कीजिए आप प्लीज सपोर्ट करो ऐसे कपल सपोर्ट करो मेरे को भी
33 मेरे को सपोर्ट नहीं किया है नहीं वो थांग लगी सपोर्ट कीजिए नहीं दाना वो थांबाय कमेन्टआ बोरो ओइसे कपल मेरे को भी सपोर्ट कीजिए मैं आपको सपोर्ट किया है प्लीज एनारा मा होनदों ब्लू होथ' 5 मिनिटनि थाखाय अके ओमफ्राय बि खुंगुरा होनदों मा खबर गाइसमोन होनदों ब्लु हो आब' थेव थेवनो थेव थेव गांखें फिथेव थेव होनदों हाय हायना होनदों गसाइगाव बयनि आवनार आंबो गसाइगावनि ओइसे कापोल गसाइगाव बयनि मा गसाइगाव बयनि नोंनि चेनेलनि आलदा चेनेलनि नाम नामा बेलाय ना मा जाखो फायना नै जोंहा आरबिया फैलायबाय जोंहा आरबिया गैया निउ फ्रेन्ड प्लिज होनदों निउ काम प्लिज होनदों बिदि बाहाय कैसे हो होनदों बिदि आरबि आङो 1K थांबा गिफ्ट वे होनो नागिरदोंमोन आरोना आं बेखौनो सानदों माबायदि होबा मोजां जागोन खोन्थाहरदो आरबि आगै नोंबो गिफ्टखौथ' आं सानखाबाय आरोना गिफ्टआ आं रिसार्चनि होगोन होननानैहाय ओमफ्राय माबायदि खेला होबा मोजां जागोन बोरै देरहाबा मोजां जागोन बेखौ साननानै खोन्थाहरदो दे सोर सोर मा साजेसन हरो हरलाय दे माबायदि होथावथाव ओइसे कापोल गसाइगाव बयनि अगनार मा गसाइगाव आवनार मा गसाइगाव बयनि अगनार बुजियासै आङो सोर मानसियानोथ' नायफिननां मा कमेन्ट हरांसैलाय ओइ गथ'फोर मान जानांगौ नोंसिनो चेनेलानो गोदानसो खोमा आयु बबाव थांजोबो दानालाय दसेनो थैबाय बबावबा थांबाय आंनि कमेन्टआ अबेसिम फरायखोमोन आंलाय आं 10 नायसै दे आं 10 नायसै दे जानोबा फै माखौ शेयार खालामनो बे थांबायमोन मा जाखो बेबो थांबायमोन हायना मुलि बे थांबाय बिदि बाय केसे हो बे थांबाय निउ काम प्लिज अके बिदि सापर्ट खालामना कमेन्ट दोनहर बेग होफिनगोन आं होनदों नै हायनाया बिदि थिक हु बि खुंगुर होनदों खालामबाय आङो थेंक इउ खालामनायनि थाखाय हेल' बिखुंगुर होनदों नै हायनाया ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनदों लाइक दान बाजाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नोंहा दिनै लाइभ फैयाखै नामा बिखुंगुर मा ओंख्रि जायामोन हायना होनदों दे हायना खालामदो होनदों जोंना बिफर बर'आ बिफर बाखुन्दा दे लोगोफोर आं खोन्थाखाबाय हाय ओइसे कापोल सापर्ट खालामना होदो आंजों बेग होफिनगोन नोंखौबो होनदों हनै निउ काम प्लिज नै गोदान लोगो सोर सोरहा आरबिया फंबायजों जोंहा सापर्ट गैया सापर्ट जालायबानो जाबाय बड' माबा कापोल ओइसे कापोल बोरमाजों आलुसोमोन बिखुंगुर मानसि गोथाव गोथाव ओंख्रि बाल नोंसोरलाय हायना खाम प्लिज हनै हायनाखौ लिंहरदों आरबिया
before boss आरो बे new complete ओमफ्राय JRB फैबाय नोंहा लाइक दाना बोसोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बि बस मा खबर होनदों हायना अके बिफोर दे आं सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोनगोन बेक हरफिन आं दों से बोरमाखौनो जायो आरो हायना नों होननानै मोजाङै जादों बाजै मोजाङै जादों बाजै एलबि फैनाया मा मोजाङै जादों मोजां जादों एलबि फैनाया होननाय जादों आरोना ओइ बाबा सोर बुलायखो नोंखौलाय मानो बुजायो नोंलाय सिमाङावलाय सोर बुवा बे बिफर बुदों ना सोर बुवा बाबा ना फियार जासुला बुदों से आरो बे थांबाय र' हाय JRB होनदों पार्टि जाहोनानै बे गोजाननिया बोरै मोनजानाय देसाय होनसाय पार्टिखौथ' जाहोगोन र' बे गोजाननिया बोरै मोनजानाय पेमेन्ट मोनबानो जाहोगोन आङो पार्टिखौ मिथिबायना थाब वाट्स टाइमा फुल नाय बयबो मिथिबायना निउ कामप्लिस होनदों ओमफ्राय मोजां दे बिफर बस नोंहालाय होनदों हायनाया मा होनदों लोगो खालामदो आंजों बेक हरफिनगोन नोंखौ JRB होनदों लोगो खालामनोहाय लोगो जालायजोबद' जोंहा हायना ब्रह्मजों आयौ मालाय आंनिफ्राय बांसिनबावसो नै जोंहा सोरांनि स्टाइल लाइभ फैदोंमोन ना दोनबाय आंबो लाइभ होगासिनो दे थाथ' लाइक दानो थेंक इउ दोनाखै आरो दसे हाबफैब्रबदों दे ओमफ्राय गसाइगाव बय ना नोङो माबाया ओइजे खाफोलाना सापर्ट खायोथ' आंना गसाइगाव बयजों 1.2K ओमफ्राय पियाजुसो फाग्ला थैखागोन नोंजोंबोनो ओमफ्राय उखुया मानसियानो सापर्ट खालामनो गोसो गैला आंखौ उखुखिया मा उखुखिया जायखिजाया मानसियानो सोमोन बियो उखुखिया दांना होबाय एनआर भिडिअ नायना कमेन्ट हर दे होनदों बाखुन्दा अमा बुन्दा सारोन मादाम खायो आंनो नै गोमबोरसिं आवैबाय हाय आबै खबरफोरा मारै दं आबै खबरा बिदिनोसै आबै सना मा होनबावनो आरोना बोरै मानसि हाथाय गहांहां एनारा मा होनदों गावनो बुंदों बे बुदों बे बाबुना खेबखोमादां मोजां खबरफोरा आगैमोन होनदों मोजां नामानो अल गाइस आगैमोन बयखौबो होनदों आरो बि एनार कमेन्ट हरलाय अननानै आं नोंनि चेनेलाव थांनि होनदों हनै जागोन बिखुंगुर होनदों आवलै पार्टि होदो 1K आव होनदों पार्टिथ' होगोन र' ओमफ्राय गोजाननिया बोरै मोननाय पार्टि होनानै गोजाननियाथ' बोरै मोनजानाय बिसोरबो आंनि भिडिअखौ नायो गोजाननिया आंनियाव फेसबुक मनजुलि ब्रह्म फेसबुक पेज दङ बेयावहाय फल' खालाम ओमफ्राय नोंसिनि आं माबा फन नाम्बारफोरा हरनानै दोनहाय ज'नो मालाबा रायज्लायहरनो गोसो जाबा बिखुंगुर लाइक एन्ड थेंक इउ
बिफर बर' मोजांलै सोरां बाजै मोजांनो खोथाहरबाय नै जोंहा माबाया हायनाया मा होनदों निउ फ्रेन्ड खाम लोगोफोर होनदों सोरां गसाइगाव आगै सापर्ट खालाम दे होनदों हनै पियार जासुला हायना नों हाबा जाबाय नामा फाग्लासो सिख्लाफोरखौल' नागिरखायो जोंना पियार जासुलाया सेंग्रासो दै हायना बड' ब्लग हाय गसाइगाव सापर्ट खालामना होदो आंजों बेग होफिनगोन दे नो नै गसाइगाव आगै हायना बसुमतारी ब्लगजों सापर्ट जानोनो आगैयाबो क'क्राझारनि हायना बड'आबो आं एबा सोर फाग्ला बे बुंदों मा आबा सोर फाग्ला बे बुदों बुदों न' होनदों आबा नुदों नै मालाय सोरां आब' नोंनाव मोनसे जों थांबाय बे आबैनाव मोनसे जों थाबायनो बाब मालाय आयु कमेन्टआ गोलावथारसै नामा दे लोगोफोर सोरबाफोर गोदानब्ला सापर्ट खालामलायदो आंखौबो होनदों पियार हाबा जायाखै आंखौ सापर्ट खालामाखैबा खालामहोदो हाबा जायाखैनो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनो थिनदों ओमफ्राय सोरां बिफर सना मोजां जानांगौ होनदों ओमफ्राय लोगोखासोनो हनै आं मोनजाबानो जायो आबै होनदों मोनजाबानो जायोनो दे मोनजागोन दे ब्लु अके आब' सोरां लाइभ दोनबाय नामानो दोनाखैनो सोरां बाजै दारजि दा मोनदे मा दारजि बिलाइ फाग्ला लिरोहाय आंनाबो बिफाया बेयो दारजिलायनो गाज्रिसोमोनदां गाज्रि दामोन दे सोमोनदां बिखुंगुर ब्लु होगोन ना होगोन होबाय मनजुलि मा नाम लिरखो नोंलाय मनजुलि बर'ना बुंदों आबै मनजुलि बर' नङालै बे मनजुलि ब्रह्मआनो माबानियानो बे इउटुबनि नामानो फेसबुक पेजआ मिथिबायना फेसबुकबो दं फेसबुक पेजबो दं अबाव हर दे मोननै मोनथाम फेसबुक दङ ब्लु होगोन ना होखाबायमोन ना होआखै होबाय बा आंनि कमेन्टखौनो नायला माथो नुवाखै दे सना जेरबि नुवाखै आङो नोंनि कमेन्टखौ बोरोथो आयु माबा फैदों कक्रस दारि गोलाव गोलावनो हायनाया सिख्लासो बारसिन ब्लु होलाय बे आइकनखौ बोरो अबाव थाङो ब्लु हु डेडिया नाय जाबाय आरबि अन जेआरबि सापर्टनो ना बिखुंगुरनिखौ ब्लु होबायमोन आङो आयौ खोमोरफ्लांबायसो नै फाग्लिसो जागोन जावलियासो थोर फेसबुकाव कमेन्ट हरबा नायखाया ओइ नोंनिखौ नुवाखैथ' आङो नेरसोनखौहाय नेरसोन नार्जारि ना मा नाम होनो नुवाखै आङो गोमबार सिं होनदों दस्रा फेसबुकाव हर एनआर प्रडाक्सन नों अबेयाव हरा फेसबुक पेजाव हर हायना नोंखौ सोर लागोन दानो सोर लागोनसो होनखाबावबाय आयु बेनालाय मेगना मानो बिदि जालायखो एनार माबालाय होननाय जादों आरो ना मा होननाय जादों हायदे बिखुंगुरना लाजिस्लु मिनि हरबाय हनै हायनाया लाजिस्लुस्लुनो हायनाखौ सिलायजोबनोसैलाय बिसोरो बिफर सिलायनोसै गोमबारजों सिलायनोसै बिखुंगुर सिलायनोसै आरबि एनार दान एनार दुस्थ' दाजासै नोङो सापर्ट खालामबायनो हनै आरबिया थाब सापर्ट हरनानै होफिन हायनाखौलाय आंसो लागोननो दा आंबा सिरि थानानै गेजेराव हायनाखौलाय आंसो लागोन होनहरगारबाय दाना हायनालै होनबावबायसो हनै सासे
जोंनिया बिखुंगुर बर'आ हायनालै होनदों आरो हायना जाखाबायसो नोङो सिलायजोबसिगोन बिसोरो एबार ओरैबायदि सिलाय सानसेखालि आंनि माबायाव ममिखौ सिलायनानै एखे बोरैबा जाजोबदों बिसोरो नांलायना गावजों गाव नांलायद्लाजोबदों ओमफ्राय ममिया आंनि माबायावनो फैला दाना लाइभआवनो मोनबा आंखौ लागोन मोनबा आंबो लागोननो हनै गोमबोरसिंआबो लागोननो हनै सिलायबाय बिखुंगुर जासुला गोमबोरसिं साथाम जाजेनबाय हायना आंनि सनासो गाइस मोननो नै आरो बेयाबो जादोंना दासो साब्रै जाबाय एनार थेंक इउ आर बि होनदों बिखुंगुर पियार नों मोननाय नङा खोमानो बहर होदो बहर हायनाया मा सिरि थाखो सोरखौ सेलेक्ट खालामहरदो दे खोनासंसै जोंबो ना मा होनो आरबि आगै सोरखौ लायो हायनानि सयसोना दे एनारखौ ना गोमबोरसिंखौ ना बिखुंगुरखौ ना गोमबोरसिंखौ आंनिसो हायनायानो थैखाबाय दुरुं बोलायबाय दे हायना सोरखौ दे हायना गोमबोरसिं मोजां नङा दे बिदियानो आंनि हले सेलाया देनो आं हले सेलाया देनो सेलायालायनो जोंना हनै सासेया माबाया लायानो जोंना एनार प्रडाक्सना हायना आगै खोन्थाहरदा सोरखौ लायो हायनाया कनफिउस जाबाय बियो मा लिरगोन मा लिरा जालायलांबाय बियो मिनिस्लु मास्लुनो मिथिबायना मोगथाङाव आं इमाजिन खालामहरदों आरोखि ना खुग्लुबलाय खांग्रांलाय मबाइल लानानै बिदि जागासिनो दं बियो मिथिया हायनाया ओमफ्राय बिखुंगुरा होनदों आरो बे आदा मानो बिदि होनदों बिखुंगुरनिखौ ने आंहा हायनाखौसो लागोन गाइसमोन बेहा मानो मोसा फाग्ला मोना जायो मानो मोना फाग्ला मोना जायोनो हायना जिरख'नाय आं नों आगोलनो खालामखानायनो थैखाबाय हायना मा सिरि थाखो खोन्थाहरद मा मिनिबाय थाखो हायना हायनाखौ मोनाबा हायना सना गानखौ खोनासंना थाबाय थागोन आंनो हायना सना नै आदा जारलासो जागोनलै सेसखालैनो हायना मानो मिनिबाय थाखो हायना बिफर होनखादेनो हायना बिफर होनखादेनो गोमबोरसिं बिखुंगुर मा लिरगोन कनफिउस जाबाय हायनाया नोंसिनि थाखायनो सिरि थाजोबदोलाय र' हायनाखौ लेंहर बयबो हायनाया फैयाखिसै हायना हायनाया मा लिरगोन आखाइखौनो थुहां थुवाहां टाइपिं खालामहां जागासिनो दं मिनिस्लुनो बिखुंगुर मिनिहरबाय नै लाजिबाय हायनायानो लाजिखाबायना लेंहर थाबनो लेंहरद' हायना नै लेंहरजेनबाय हायना लेंहरद' हायना रावखौबो नोजोर होनाङा दे बिखुंगुरा हनै लेंहरद' हायनाया गैया नोंसिनि थाखायनो फैयासै सासे मानसिखौ गिना ओंखारहोलायबायना नोंसोरो बिफर नै बिदरखौ लाय गाबज्रिनायाव सेंहरबाय हनै केन्सेल गोमबोरसिं केन्सेल ओमफ्राय आरबि केन्सेल नै मालाय बिफरासो मोनबाय जाबायना पियारजासुला केन्सेल आं सिखाव नङा होमब्लाबो खावनानै फंनैसो बुजानानैबाबो लायगोन आग्लाखालि जासुलाना बुद्धियानो दारि गाबसिनखायनो जोब्बायना आखलानो नै बिफर मोनबाय आइ हायनानो खारबायसोदां हायनाया खाराखै दङ नै बिफर मोनबाय गैला एन्टारटेनमेन्ट नांलालै होननानै गाबबाय हनै बिफरसो मोनबाय सयंबराव बिफर देरहाबाय सयंबराव दं आं नायगासिनो बयनिबो कमेन्टनो सयंबराव सोर देरहाखो मिथिबाय बिफर देरहाबाय कंग्रेसुलेसन बिफर कंग्रेसुलेसन हरदो बयबो दे
बिफरखौ कंग्रेसुलेसन हरद जोलोन जानाङा दे कंग्रेसुलेसन हर दे पियार जसुला ना बिहर जाबाय हनै दाना पियार जसुलाया ओमफ्राय नोंसोर आंखौ सापर्ट खालामाखै दे खालामना होदोनो जे बड' स्टेटासआव दासो फैदोंनो जै बर' हारिनि जै फैबाय नै बेहा दुखु मोनबाय आं हायनानो बिफर बस जाबायलै नोंहासोनो थाब 1K जाथारसै बयनाबो जाजोबथारबाय आंनाल'सैनो आंनाबो जायाखैहाय आगै आं हरालै दुखु मोनबाय आंनो बिमा दे कंग्रेसुलेसन होनलानो होनबाय होननानैहाय खोनायाखै खोमा खिफोरखौ एरनांगौ ओंखायनो मानो गोमबोरसिं माखौ दुखु मोनखोदिनो सयम्बराव बिफर देरहाबाय नालाय ओंखायनो दुखु मोनबायनो जोंना माबाया गोमबोरसिङा आं हरालै मोनबाय आं बिमा दे अबेसिम थांखोमोन बोरो हायना बिफरा दाखालि रायजोफोरजों बुजानायनो सोरबा गथ' गोनांखाखौ लाना खारनो नागिरनायनि जाबायना हाखुवा लोरैजोबसिगोन आंना मिनिनानैहाय फाग्ला दंमारोलै मानसिफ्रा बिफोरो बुजाबावदोंसो नामा गथ' गोनांखौ दे आंबो थांसैलै थाला गोमबोरसिं थांनो मोना थाथ' बाय थाला आंनो नोंगौ फियारनो मिनिबावबाय हनै खखा फांथेनानै थोस पियार फाग्ला बिदि जायोनो हनै माइनाव बर' फैदोंहाय माइनाव बर' आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंनिया खुमब्रा बाथोनसो दहाय साननि आगै ओमफ्राय मा एवथाय सबाय बिमा एवदों सोर जाखो माइनाव बर'आ नै चेनेल गैया आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो लाइक होदो मोनसे आंनि लाइभखौ माबाखौहाय सोरनिबा मेन आइडि खोमा बेयो माबा सापर्ट आइडि खोमा नोंनि मेन आइडिया मा आगै खोन्थाहरदो ना नोंना सापर्ट माबा आइडि गैखाया चेनेल दं नामा नोंहा मैना बर' ओमफ्राय गोमबोरसिं बे खुंगुर लाजिबाय आंनो लाजिजोब्बाय सयम्बराव जेननानै ससे रानना लादोलै नोंसोरो हायनाखौनो क्लास सासे फैस्लाबनो हाया बिसोरो र' मा खबर आब' बिदिनोसै खबर आगै माइनाव बर' आगै नोंखौ सिनायाखै आं एसे अननानै डिटेल्सआव खोन्थादो मा ओंख्रि जाखो नोंस्रा ओंख्रिया खुमब्रा बाथोन दहाय साननि ओमफ्राय सबाय बिमा एवदों गिबायसोलां आनसाब खालामसिगोन दानाबा माबाया मा नामलाय हायनाया बिखुंगुर बिफर बस मानो बिदि नों बुजाला फायखो खावलाबायनानै बायखो खावनाबायनानै बिफर बस मानो बुजायानो नोङो बिदि मालाय गथ' गोनांखौ बराय लाना खारलाबायनो नागिरनानै बिफरा सैथोखौ खोन्थाबायना लाजिबायनो मिनियो दे जा फाग्ला मानसि थायो मिथिबाय पियार लोगो खालामहरदो दे नो दाय लोगो खालामनो जासुला खिसुला आं नङालै बियो सोरबा बांगालसो खोमानो माइनाव आं आब'नि कमेन्ट फरायला माथो आब' आंनि कमेन्ट फरायला माथो फरायदोंमोनथ' आगैसोना आं मा खबर आब' होनदोंना नोङो ओमफ्राय मोनसेया मा खबर होनदों मा ओंख्रि जाखो होनदों हाय होनदों फरायगासिनोथ' आगै आङो नोंखौ होनदों मा माइनाव बर' आगै नोंखौ सिनायाखै होनदां नोंहा चेनेल दं नामा खोन्थाहर होनदों आङो
ओमफ्राय साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै गालां माइनाव आगै लाइक होनानै गालां आरो चेनेल दङबा खोन्थाहर आं सापर्ट खालामगोन आरोना सरि नोंनि कमेन्टआ श' जाफैयाखैबा आंखौ निमाहा हो आगै आं फरायनो हायाखिसै सफैयैखाय सिख्लाफोर लिंहरबावदो आबैनो लेंहरजाया आंनि चेनेलाव सिख्ला सासे फैस्लाम हाया बिदिनो होखारहरो सेलायला सेलायलि रायजोफोर हायनाया आंखौ लायानो माइनाव आं ओंखारथ'नोसै दे आब' आय' गाज्रि दामोन दे दे मोना दे आगै दे आंखौ सापर्ट होफैनो थाखाय दसेबाबो थेंक इउ दे आरबि कमेन्ट हरना दोनदों नै मिनिबायसो ससमा गानलायनानै दङ खोमा बिफरा बेयाव मा माइनाव आगैया मा होनदों बेयाव मा किस खालामलायो लाइभआवनो किस खालामनो सोर किस खालामामोन सोर किस खालामाखैथ' आगै बेयो मोनसे जगसो खालामगासिनो दं जोङो ओरैनो ओमफ्राय जेबो नङा सोरनिबा माबा सापर आइडि बायदिसो मोनबाय आं माइनाव बर' आगैखौहाय खिथाहरदो नोंनि मेन चेनेला मा ओंख्रि आब' ओंख्रिया खुमब्रा बाथोनसो आगै ओमफ्राय सबाय बिमा एवनाय गोमबोरसिं नार्जारि होनदों माइनाव हिनजावना सिख्लाना सिख्लारा नों होनदों हनै सिख्ला साननानै सिख्ला नागिरबाय नै अनजलि नार्जारि फैबावबाय हाय वेलकाम वेलकाम बे माइ गौथमसो बियो दाबो गौथमसो होनदां अनजालि नार्जारि आगैया आंनि चेनेलाव गोदान नामाथाय साबसक्राइब भिडिअ साबसक्राइब खालामना होबाय आङो अनजालि नार्जारि आंखौबो सापर्ट खालामोबा सापर्ट खालामदो माला खुलियामोन चेनेलालाय दिनैसो खुलिनाय नामा अनजालि नार्जारि नोंखौ चेनेलखौ सापर्ट खालामबाय आं नोंनि चेनेलखौ आंखौबो सापर्ट खालामोबा खालामना होबानो जाबाय अनजालि नार्जारि माइनाव बर' आगैया मा होनदों गाज्रि फाज्रिनो सोर किस खालामखोथाय आगै आं नुवासै बिखुंगुरा मा होनदों बिफर बसआ नंमारगौना होनदों नोंमारगौ ना मा होनो बुजा मारदों नामानो सोंदों माइनाव बर' मा लाइभ बेलायनो मा लाइभ ओरैनो दसे रायज्लायनो अनजालि नों हाबा जाबाय नामा होनो आयु सिख्लाफोर जि नागिरबाय बिसोरो किस खालामलायनाय मालाय बेलाय किस खालामलायनायनो जकिंसो आगै ओमफाय माइनाव लोगो खालामदो आंजों बेग होफिनगोन नोंखौ होनदों हनै नै रायहरबाय नोंसोर सोर किस खालामामोन आंखौ जावहरबाय खिन्थु नै माइनाव बर' आगैयाहाय मा लाइभ बेलाय गासिबा जि किस खालामलायनाय होननानै बुंहरबाय सोर किस खालामामोन अबाहाय बोरो आयै हायना आरबि ओमफ्राय बिफर जेबो नङा बे जकिंसो जास्ट माइनाव बर' जावहरबाय आंखौहाय आं ओंखारथ'सै दे बाय अके बाय दे पियार न' होनदों बिकास हेल' वेलकाम बिकास बर' आंनि एलबियाव वेलकाम माइनावा दुखु मोनबायदां सरि गाज्रि दामोनसै जानो दुखु मोनबायगोन थांबाय माइनावआ फाग्ला बि खुंगुर नङाबा आं ओरैनो बुङो नङाबा ओरै बुङो ने सोर खोन्थाया पियार जासुलानो थाम्फै खिथाहैदोंदां दे लोगोफोर सोरबाफोर गोदानब्ला सापर्ट खालामलायदो आरो बिदि होनदों हनै माबाया बिखुंगुराहाय अनजालि अके थेंक इउ आं माथो नोंखौ नुवाखैमोन माथो सासेल' साबसक्राइबार जाखो नोंनियालाय अनजालि आगै रावजोंबो लोगो गैयाबा लोगो जादो साथाम जाबाय नै नोंनिया
लोगो गैयाबा लोगो जालायबानो जाबाय आं ब्लु हरनानै होनसै दे अनजालि आयौ सोरनिबा थांबायमोन र' नै ब्लु हरबाय अनजालि लोगो जादो बयजोंबो अनजालि लोगो जादो दे लोगो जादोनो ओमफ्राय बिखुंगुर बर' बिकास लोगो खालामदे फेरजास्ला गोसो थोनाय दंना गैयानो अनजालि खालामखानायसो नोंनिखौ दाखालि होनदों सोरखौ आंखौ ना सोरखौ नों सोर नोंखौ होनाखैलै सोरखौ होनदों बेबा अनजालिखौ मन्जुलिनि लाइफआव फरायथाय थाबाय गोजा आर'नाइजों अनजालिखौ मन्जुलिनि लाइफआव ब्रायनाय मा होनदों थाबाय गोजा आर'नाइ बरायनाय थाबाय गोजा आर'नाइजोंनो आंनि लाइफआव अनजालिखौ आर'नाइजों गांसे आर'नाइजों बिफरा बरायबायनो गोजा आर'नाइजोंहाय आंनि लाइफआवहाय अनजालि लोगो खालामदो आंजों आगै बेग हरफिनगोन नोंखौनो अनजालि हनै हायना बड' ब्लगजों लोगो जानोनो बेग हरफिनगोन थेंक इउ बिफर होनदों सिटाइ माइनाव STY माइनाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला सरिसोमोन बियो फाग्ला लिरखायो बेनिबाथाय सरि माइनाव माबाफोर गोरोन्थि जादोंमोन नोंसोर कमेन्ट गेलेवथ' आङो बैयाव माबा दै गेलाससे लायना फैनि र' नोंसोर गेलेलायथ' दे गावजों गाव जावजों ओइ जासुला कमेन्ट गेलेबाय थाथ' दे हेलौ अबेसिम मोनफैखो कुसुगा बारबाय होमबालाय सफैनोसै होमबालाय आङो ओंखामखौ जाथ'ला नोंखौ नेनोसै आं हा आङो इउटुबाव लाइभ फैदों नोंबो गारियाव रेडिअ' बायदि हगारनानै फैब्रा आंनि लाइफखौहाय जाम्बा अबेसिम थाङोमोन थेंक इउ बिफर जागोन हायना होनदों बोरसिम खारनाङा आबै नै बथलाव लाना फैबाय आं दैखौहाय दै लोंनांगोन नङाबा आरो अन्थाइआ सोमजिबावगोन आंनावहाय आंहा मोदोम फिसा हामहोनांसिगोनहाय वेलकाम अनजालि होनदों बिखुंगुर अनजालि सापर्ट खालामबाय नै नोंखौ सापर्ट खालामबायनो अनजालि बिखुंगुरा गैया जोंहा ओमफ्राय हायना अनजालि कमेन्ट दोनहर बेग हरफिनगोन नोंबो खालामहरदो हायना अनजालिखौहाय अनजालि दे लोगो खालामदो होनदों आयु फेरजासुलाया मालाय मा मेगन फांथेलायनानै मोखां फांथेलायनानै मेगन गोरलै खालामनानै नाहरखोसै लामा गोरलै खालामलायनानैलाय थांसैसोलाय नामा बेहालाय अनजालि दे लोगो खालामदो हायना सोरमोन माइनावआनो जानो सोरमोनथाय सोरनिबा सापर्ट आइदिसोमोन दे जोंखौ सिगिफैदों बियो ओमफ्राय गोमबोरसिं अनजालि लोगो खालामबाय दे नोंबो हरफिनदो फेरजासुला अनजालि सापर्ट खालामबाय दे नै बयबो सापर्ट खालामबायनो अन्थाव बिमा र' अनजालियाबो र' अनजालि आगै नोंना साबसक्राइबारा 1ल'नोमोन दै 4 जाबाय नै सोर खालामखो दासो 4 जादों दे होख्लाय बयबो खालाम भिडिअफोरा नाय अनजालिया सिख्लासोथ' हनै महरखौ नुवाखै नोंसोरो अनजालिया सिख्लासो सातजनल'सै
मिथिया बिफरनो सोरनिबा साबर आइडिखासोमोन बे जावना गालांबाय जोंखौ गासैखौबो र' आंना साबसक्राइबारा बेसेबां जाखो नायनोसै आङो नै बेनोमोन माइनावा नै 5 मे मैयासो खुलिनाय दिनै 6 थारिख नङा होमबा सोरमोन बेबा आंखौ साबसक्राइब खालामासै रावबो 33ल'नो दङ दाबो रानथें थेंबा समायगोन फाग्लि फाग्लिनो माथो गिदिंबाय थालोगोब्रा गल गललाय मबाइलालाय आइडि बुरजा गोनाङा आंखौ सापर्ट खालामना हो दे কি হইল একজন নাই তিনজন আছে মাত্র ফেয়াर जासुला गिसे नाखि ओइ फेयार जासुला टेन्ट'खौ ना माखो नोङो फेयार जासुला रायजोफोरा आंखौ मेगन सालायबाय खोमा आरो सासेखौबो लागोन होनना नै फैलायबाय खावजाबाय होननायसै ना स्टार मेकार आगै नों बबेनि खोन्थाहरलाय जोंहा आयु आखाइफ्राबो अबाव नाङोहाय आंनिया आगै नों बहानि खोन्थाहरसै एसे रायजोफोरा आंखौ मेगन सालायबाय खोमालै आंनो साबाय नोंनिया आइ फेयार जासुला थांखाथारबाय बे बेखौ सालाखौ गाबोन मानजिखागोन आं बेखौ फैबावबा आरो नङाबा उन्दुलांखाथारबाय बे आं खिन्थानो बादोंनो खिन्थाबाल सना स्टार मेकार आगै स्टार मेकार आगै नों बबेनि खिन्थासाय नोंनि महर नुजाफैयो दे मेसेजखौ थांजोब्बाय माबायाबो थांबाय हायनाबो थांबाय मिनिहरबावबाय नै सिख्ला नुबानो गोदोबायोनो एदावनो गोसो जायो आंहानो खय बोसोर जाखो नों गोमबोरसिं खोन्थाहरलाय हाय स्टार मेकारनो स्टार मेकारजों लोगो जादो स्टार मेकार नोंहाबो लोगो नांगौबा लोगो जादो दं आब' थांखाय दङ हायनाया दङ जोंहा साथामनावनो बिखुंगुर गोमबोरसिंना स्टार मेकार साब्रै दङ माबा थांबाय सोर सोर थांखो र' फाग्लाफ्रा जागालांजोबबाय बिखुंगुर थांबाय अनजालि थांबाय दं आब' थाङाखै क'क्राझार मा गामिनि खिथाहरलाय क'क्राझार मा जायगानि स्टार मेकार लोगो जादो आंजों हायनाजों लोगो जानोनो स्टार मेकार हायना बेसेबां 865 जाबाय नै आयु जेरै हायना एरै महर गोसाथारहाय मालाय
ओइ हायना मानो माबा जाखो हर दे बिफर होनदों हायना जिरख'नाय आं हरगोन दे होनदों गोमबोर 21 21 जाबाय ओंखायनो ना सिख्ला नुबा थानो हाया एदावनो गोसो जायो आजुलिया थांखो ना माखो अनजालिया थांबायगोन गैया महर गोसा नङा दे आब' मोजां नुदों आं बिसमुरिनि आगैना बारा गोजान नङा दे खाथिनि होनबालाय बेसे साफा बाल नै हायनाया बेसे साफा नायदो बयबो देखो हायना ये होनदो जेसे हायना एसे हायना हे होनदो गानसो खनबावबाय हायनाखौ नै फेरजासुलिया दासो फैफ्लादों अबावबा थांनानै दहाय गाबज्रिबा सिरिमोन थबायमोनबानो फेरजासुला हायनानि ब्लुखौ लाबावबाय नामा ओइ लाफ्लांदोंसो दे ट्रेन नांगौबा ट्रेन जादो र' आं नोंनो ब्लु हरबाय दं ब्लु हरबाय आं स्टार मेकार सोर सोरजों लोगो जायो जादो बिसमुरि नोंखौ होनदोलाय आङो आंनि लाभ स्ट'रि 1 लाभ स्ट'रि 2 भिडिअसो लाबोनोसै आं भिडिअ लाभ स्ट'रि एसे मानसि बांबावथों नामा सानदों माथो नायथारा 100 जन गाहामखौनो नाया माथो लाजियोसो आङो भिउसआनो फैया लासिंसिं हायना आं जों लोगो जादो ना जाखानायसो ना नोंजोंलाय हायनायालाय दहाय खालामनायालाय स्टार माइक लाइक थेंक इउ हायनाखौ नायखायो आं समायना हायनाया आबै होनदों हायना नामा एसे मोजां जायो आंनि बेस्ट फ्रेन्ड हायनारि बसुमतारी ब्लग दङना बेबो नायनो मोजां हायनाया सुन्दुरि जायो दे हायना नामा लाखादों हायना महरालाय जाखागोन हायना जोंसो दा गुरफ्ले डग बिफर नै डगसो होनहरबाय डग बिफर डग बिफर होनदों सैमा बिफर बर'नि फरायदों सैमा बिफर नायबाय थायोना नों आंनि भिडिअखौ मानो बिदि फरायखो आंलाय डग नङा होनदां दङसोमोन बियो दङसोमोनदां आंहा डग होनबाय थोद फाग्ला होनलाय बुलाय मानसिफोरखौहाय खिथादो दे आबै लाइफ स्ट'रिखौ आङो आराम सानावहाय जिरायनानै एसे खापसे लालायना खोन्थागोन दे इमान रमान्टिकबो दं आरो इमान माबाबो दङ दुखुबो दङ आरो माबाबो दङ मिनिथावबो दङ मिनिथावबो दं खिथागोन आङो र' समायना नङा दे गोमबोरसिं होनदों दे जिरख'नाय होनदों हायनाखौ जों खारफा खानायसो नै दाना हायनाखौ बरनाम खालामलायबाय मालायखौ नांज्लायद्ला होजोबनानै बुदलाय होजोबग्रासो बे फेरजासुलाया नोंनो बुजासिगोनथ' मालाबा र' बिदि माबाग्राया आरबि आगै फैबाय जोंहा हेल' हाय आगै वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो आरबि ब्रह्म आगै आंनि एलबि आवहाय अके स्टार मेकार नुखायसो बुंदों दे हायना नुनायखायसो होनदों दे हायना होनदों थगायनाङा दे होनदों आरबि लाइक डान थेंक इउ आरबि आगै ओमफ्राय सोर नाव बायदि दं बुं आं हरगोन आंनोबो हर दे आरबि मा केरि जाखो ओंख्रिया जोंनिया खुमब्रा बाथोन दहाय साननि ओमफ्राय सबाय बिमा बिफा बिबौ एवनाय आरोना
अके गोमबोरसिंदों समायना नुयो नोङो आरबि मेडाम एसे नाम आरबि ओमफ्राय गोमोरसिंना आंबो बथलसे लानानै खोनासंगोन दे आबैनो गाबलाय मिनिलायनो आरबिया मा होनदों दालि लेस्रा भाजा आरबि ब्रह्म नों अबेनिमोनलाय आंनो खिथाहरलाय आरबि ब्रह्म गोमबोरसिं जों ओमफ्राय आरो बिया मा होनदों दे गुड नाइट गाइस नै थांनोसैबो आं उन्दुनि आब' दे उन्दुदो दे अबेनिमोन बेखौ खिथालांदो अननानै आरबि हाय आरबि आंजों लोगो खालामदो बेग होफिनगोन नोंखौनो हनै हायनाजों लोगो खालामनो बेग हरफिनगोन जोंहा हायनाया फरायदों र' हायना आं खालामनि फर आइडिजों बाव मालाय लाइक होनायल' फैबाय आं दे जेबो नङा दे उन्दुदो दे आं चिरांनि बिजनिनि दे हायना कमेन्ट हरना दोनदों बाय दे आब' अके आरबि आब' मा खबर माने न' माबा उन्दुनोसै नो बियो उफ एनआर प्रडाक्सन लाइक दैट थैंक यू दे कमेन्ट हर अके आरबि बेग हरफिनगोन दे नो आंबो आबैखौ नोंनि मोनसे चेनेलजों सिगिफैनांगौ बिदि नङा गियो आङो बिदिखौ बिदि नङा हाय आदा गोमबोरसिं होनदो बे दैयाव मा दंमोन दासबाजि मा मोनदोंथाय है साला गलांबावबायसो दैयाबो ओइ एनआर प्रडाक्सन नोंनि मेन आइडिजों फैयाबालानो माजों फैदों अबेसे मोनबायगो हा सैमा मिसन मोनफैसैना होमबालाय बावलाना हा रेडिखा ओंखामा आब' सना गुड नाइट उन्दुनोसै आं दे उन्दुदो आगै हायना दे ब्लुखौ लाखिनोसै आङो गाबोन फैगोन आं र' मोनसे चेनेलजों जा सिगिगोन आं नोंखौ आबैनो
गिला नैबे नोम्बैया मिन्थिखाबाय खोन्थानायाव। ओंखाम जाखांबाय नामा? जायाखैलै नोंगुमैखौ नेदों आङो। दासो जैमा मिसन माबा मोनदोंनो जैमा मोनदों जैमा। ब्लु बोखारदो आब' बोखारबाय। हायना नायलाय आं मोनबा आइडिजों सापर्ट खालामबायनो। हायना नोङो मोनबा आइडिजों सापर्ट खालामबायनो। गुड नाइट गाइसमोन। आदै थाम्फैसो अरबाय आंनाव। नोंनि महर जाखांफैयो जुगे जुगे अनजालि नोंखौ आं बावनो हाया। नो बायना हायना नायबायना हायनानो। मा होनदों? गाबोन फैखाया आं नोंखौ बावहो साननैसो। ओरैनो मिथिखाबाय होनबाबो। थेंक्स बिफर थाबाय नोंनिसिम होनदों। सोर सोरनाव मोन्ना आइदि दं? सोर सोरनाव मोन्नो आइदि दं बुंलाय होनदों। आं मोनसेल' आइदि दं बिफोर नङाब्ला हरगौमोन आं दोननोसै लाइभखौहाय ओंखाम जानोसै आं ओंखाम उखैग्लिथारबाय। नोंसोर फैबासोमोन फैयाबो ना। बाय बाय गुड नाइट उन्दुनोबो ओंखारबाय आङो। जा उन्दुनो ओंखारबाय आं माइदि गोदो दाबो सफैया ओमफ्राय। आंना मोनसेल' आइदि दं बिफोर नङाबा हरगौमोन दा। थेंक्स फर सोर सोरनाव मोनो दिबा सना अनजिला अनजालिया सापर्ट लाना खारबायसो माथो। बाय बिमा होनदों बाय गोमोरसिं बाय हायना। आं थांथ'नोसै सनामोन बाय बाय आंबो थांसै उन्दुनो ओंखारबाय आंबो।